आं दिनै बिराद खुसि आरोखि ना जेनाखि आंनि इउटुब चेनेलनि माने जेसेबां माने बे साबस्क्राइबारफोर नांगौमोन माने 1K बियो थांनाय मोनायाव माने कमप्लिट जाना थाबाय आरोखि ना टारगेटा 1K वो सक्सेसफुल हो गया कल मेरा आप में से किया था 1K मतलब सक्सेसफुल हो गया आप लोग की वजह से। तो आप लोग को मेरे RL ब्लॉग चैनल में सबका स्वागत है। अभी मैं बोलने जा रहा हूँ मतलब मेरा जो टारगेट था 1K वो सक्सेसफुल हो गया कल मेरा आप में से किया था 1K मतलब सक्सेसफुल हो गया आप लोग के वजह से। मतलब आप लोग के बिना मेरा मतलब जो चैनल था वो अधूरा था, कंप्लीट नहीं हो पा रहा था। अभी आप लोग के सपोर्ट के वजह से मेरा चैनल ग्रो हो गया। अभी बचा है वॉच टाइम, अभी थोड़ा सा वो भी 1400 मिनट चाहिए, वो भी आप लोग की वजह से ही कंप्लीट होगा। अभी आप लोग का हेल्प है, जितना भी वीडियो डालेगा मैं वो वीडियो को आप लोग देखते रहना। नोंथांमोन बयखौबो आंनि RL ब्लॉग चैनेलावहाय माने आं दिनै बिराद खुसि आरोखि ना जेनाखि आंनि इउटुब चेनेलनि माने जेसेबां माने बे साबस्क्राइबारफोर नांगौमोन माने 1K बियो थांनाय मोनायाव माने कमप्लिट जाना थाबाय आरोखि ना नोंथांमोननि मिशन कमप्लिट जाबाय बिथांना माने दा बेना खालि मनिटाइजनिल'सै आरोना बास जाबाय बेबो जासिगोन बावला 1400 मिनिटनिमोन नामा औ 1400 मिनिट नांबावगौ अननानै नोंथांमोना सापर्ट खालामदो बिथांखौ नोंसिनि सायावसो दै खिन्थु नोंसोर नङाबा माब्लाबाबो आवगायनो हानाय नङा माने खोथाया ना एसे नांबावगौ आरोखि ना 1400 एसे नांबावगौ एसे सापर्ट खालाम बेखौ आं माने ब्लग भिडिअ खालामो आरोखि ना ओमफ्राय आंखौ भिडिअनि गेजेरजोंनो कमेन्टआव माबायदि नुदों खोन्थाहरबानो जाबाय दै बिथांनाबो माने बियादै जायो आरोखि ना बियो आंनि बिथाङा गेम गेलेयो फ्रि फायारनि बिथांना जाहैबाय एडी बय आं डिसक्रिपसननि एबार गेमिंनि फैनाय नंला गाइसमोन मिथिबाय बिथाङाबो दाना ब्लग भिडिअ खालामसिनो गेमिं फैनाय नंले आंनि चेनेलाव बिना साबस्क्राइबारा बेसेबांमोनलाय 3080 थांबाय आरोना आंनिफ्रायबो फिफाबाव बियो मिथिगौ नोङो एसे सापर्ट खालामो आंखौबो एसे अननानै गाइसमोन दासिमबो मा बेसेबां माने वाट्स टाइमा 177 मिनिटल' आरोखि ना वाट्स टाइमा गैया आरोखि आंलाय नंदोंमोन मोनजासिगोन बिथांनिखौहाय दासिमबो मोनजायाखै भिडिअखौ माने आं रानिं हगारनाय जाया नालाय बेनि थाखायनो एसे माबा आरोना गाइसमोन एसे अननानै नोंसोरबो सापर्ट खालामबाय थादो आंखौबो एसे दा माने वाट्स टाइमल'सै आरोखि ना आरो बेखिनियानो आरोखि ना भिडिअआ दा जेसेबां भिडिअ आपल'ड खालामो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि ना।